बार'फोरखौहाय दिनै नोंथांमोननोहाय होदों दिनै जोंनि मण्डलिफोरखौ जों नायोब्ला नुनो मोनो जोंनि फोथायारिफोरखौ दिनै जोङो नायोब्ला नुनो गाज्रि खामानिजों खोमसिनि खामानिजों दिनै गेब्लेनानै दङ गफबनानै दङ दिनै जों बे गाज्रि खामानिफोरनिफ्राय गाज्रि आखुफोरनिफ्राय जायखौ इसोरा हामजाया जायखौ इसोरा मुगैयो बे खामानिफोरनिफ्राय जोंखौ दिनैहाय फैनो थाखाय थिनदों गिदिंफिननो थिनदों खोमसिनि खामानिखौ नागारनानै स्रांनि पोसाकखौ गानदों स्रांनि पोसाकखौ गानदो नैबे आयदाखौ लानानै जोङो सोलोंलांगोन जोङो गुसुङैहाय इसोरनियाव आरज खालामनि जेन जोंनो इसोरा बोलो होयो नोंथांमोननि आखायाव बाइबेल दंब्ला नायनो हागोन रमारि 13 बालाब 12 सारि रमारि 13 बालाब 12 सारि बेवहाय बुंदों हरा थांसिनबाय दिना खाथि जाबाय बेनिखायनो जों खोमसिनि मावनायफोरखौ गारनानै स्रांनि दावहा नांनायनि आगजुखौ गाननि स्रांनि दावहा नांनायनि आगजुखौ गाननि पाउला बे बाथ्राखौ रमारि मण्डलियावहाय लिरहरदोंमोन दिनैबो जोंनो बेयो गोनांथि दिनै खृष्टान जिबन जापन खालामनायाव जोंनि मण्डलियाव जोंनि न'खराव व्यक्तिगत जिबनाव दिनै दक्षिण खयाबि बेप्टिस्ट चार्चनि फोथायारिफोरजों लोगोसे जेसेबां गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय फैनाय फोथायारि दिनै जोंनि थाखायबो गोनांथि जोङो उन्दुनानै दङ नामा पाप खोमसियाव जोङो गेब्लेनानै दङ नामा संसारनि गाज्रि खामानिजों जोङो उन्दुसोनानै दङ नामा नाथाय बे बाइबेल पदनि गेजेरजोंहाय दिनैहाय जोंखौहाय फोजाखांदों लिंदों प्रभु श्री ख्रीष्टनि लिंनाया दिनै जोंनियाव फैगासिनो दङ सिखां अ आंनि अनजाग्रा फिसाफोर सिखांनो गोसो जादों ने अनजाग्राफोर नोंथांमोना नोंथांमोननि मावनाय गासै पापफोरखौ मिथिगौ नोंथाङा मा अबस्थायाव दङ आं आंनि जिबनखौ मिथिगौ नोंथाङा नोंथांमोननि जिबनखौ मिथिगौ आरो इसोरा नोंथांमोननि गासैबो जिबनखौ मिथिगौ सोरहा मा अबस्थायाव दङ मानो प्रथम करन्थियान 6:9-19 बुंदों नोंसोरा मिथिया खोमा मानोना नोंसोरखौ दाम होनानै बायबाय बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमाव इसोरखौ समायहोदों प्रभु ख्रीष्टखौ बिनि होनाय बोरफोरखौ लानानै बिनि होनाय आखुफोरखौ लानानै जोंनि रायनाय थाबायनायफोरजों जोङो प्रभु ख्रीष्टखौ समायहोनांगौ मानोना प्रभु ख्रीष्टआ जोंखौ गावनि थैखौ होनानै जोंखौहाय बायख'बाय जों जोंनि नंलिया जों प्रभु ख्रीष्टनि बिनिखायनो जोंनि थाबायनाय जोंनि रायनाय जोंनि खृष्टान न'खरखौ लानानै जोंनि फरायनाय जिबनखौ लानानै जोङो गासैबो हाबा मावनायखौ दिनैहाय प्रभु ख्रीष्टखौ समायहोनो नांगौ फै बिदिब्ला जोङो रमारि 12:13निफ्राय मोननै पइन्टखौ लानानै जोङो नायनि मोननै पइन्टखौ जोङो लानानै नायनि पइन्टफोरखौ जोङो सोलोंलांनि प्रथमावनो जाहैबाय सिखां गेट आप सिखां ना बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनो ज'हननि 5 अध्याय नोंथांमोननि आखायाव बाइबेल दंब्ला नायनो हागोन बे सिदायावहाय सासे जब्रा सोखानाय ना प्रभु ख्रीष्टनि जब्रा सोखानाय बे सिदायावहाय मोनसे माने लांगोनाय इब्रायनि रावजों बे सिदा होनजानाय मोनबा खामसालि गोनां खरसे फुख्रि दंमोननो बेवहाय इसोरनि आरफा सम सम दैखौ सोमावफैयोमोन होननानै बेवहाय लिरदों नोंथांमोना गोसोआव दंना बे सल'खौ इसोरनि जिउआ बे दैखौ फैनानै सोमावफैयोमोन होननानै बुंदों आरो गोबां बेमारिफ्रा जायानो सिगां बारसोमगोन इसोरनि जिउआ बे दैखौ सोमावफैनाय समाव बिनि बेमारफ्रा गायोमोन होनदों बे मोनबा खामसालियाव गोबां बेमारिफ्रा गुबुन गुबुन बेमारफोरखौ लानानै बिसोरो मानो नेनानै थाफैयोमोन इच्छा जानानै सोखाजानायखौ मोननो थाखाय गोबां बेमारजों नाख्रेबजानाय मानसिफ्रा बेयाव जिरायनानै थाफैयोमोन नाथाय सासे बेमारि दंमोन 30 बोसोर 5 अध्याय 5 पदआव बुंदों 30 बोसोर ना बेमार सानाय सुनायजोंहाय सैसोजानाय सासे व्यक्ति दंमोन बिथाङा जेब्ला दैया मावफैयो बिथाङा थांनो हायामोन बारसोमहैनो हायामोन गुबुनफ्रा सिगांग्रोयोमोन
जिसुआ बिनि बे दुखुखौ नुहरदों लेलाय लेलाय बिसजों बियो गोबाव सम 38 बोसोर सैनांनानै दङ बिनि सैनांनायखौ बिनि गोसो बायग्लिनायखौ प्रभु जिसु ख्रीष्टआ मिथिगौ इसोरा मिथिगौ जोङो 6 फनाव नायब्लानो जिसुआ बिखौ उन्दुसोनानै थानाय नुबाय आरो बिहा गोबावसै जाखाबाय होननानै मिथिनानै बिनियाव सोंबाय नोंहा गोख्रों जानो इच्छा दं ना नोङो सोखाजानो इच्छा दङ ना प्रभु जिसु ख्रीष्टआ बिनियाव सोंदों जब्राया बुंफिनबाय औ बिगोमा दैया सोमावजाब्ला फुख्रियाव आंखौ ओंखारहोनो थाखाय आंहा मानसि गैया रावबो आंहा मानसि गैया बे फुख्रियाव ओंखारहोनो आं ओंखारफुनायाव गुबुन सासे आंनि सिगां ओंखारग्रोयो जिसुआ बिखौ होनबाय सिखां नोंनि बैसांखौ दिखांनानै थाबाय जिसुआ बे जाय बेमारजों सैसोनाय मानसि बेखौ बुंबाय सोखाजानो इच्छा दङ ना बेखौ जिसुआ सोंग्रोदों बियो बुंदों औ नाथाय बिनि सायावनो आं सिखारनो हायैखाय गुबुनफ्रा सिखारग्रोयो बिनि सैनांनायखौ नुनानै प्रभु जिसु ख्रीष्टआ बुंबाय सिखांदो आरो नोंनि बैसांखौ गाननानै नोङो थाबायलांदो अनजाग्रा ख्रीष्ट फोथायारिफोर दिनै जोंखौहाय मिथिंगायारि जेसेबां नुथायफोर बे नुथायफ्रा जोंखौ दिनै सिखांनो थिनदों संसारनि खामानिफोरजों गेब्लेनानै दङ दिनै जौ लोंनायफोरजों जोंनि गोबां बिफाफ्रा गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा गोबां बिमाफ्रा दिनैहाय गावनि न'खरफोरखौ धंस खालामलांनानै दङ बे निसानि खामानिया बांलांबाय दिनै बेफोरखौ पाप होननानै जोंनि फोथायारिफ्रा सानला बेफोरो खोमसिनि गाननाय खोमसिनि खामानि थगायनाय गावजों गाव फोथायलायनो हायै निमाहा होलायनो हायै अननाय गैयै जोङो गोबां समावहाय बेफोरजोंहाय गेब्लेनानै दङ नाथिं जानाय जोङो सिखारनो हायाखै बै बेटसेटा फुख्रियाव जाय बेमार बिस बेदेनाजों सैनांनानै थानाय बेक्तिया सिखारनो हायाखैमोन जोंबो बेबायदि सैनांनानै दङना अनजाग्राफोर गोबां समावहाय आं जोंनि BBCAनि मण्डलिफ्राव बुङो गोबां समाव जोंनि आथिं सादों आंनि थाखाय प्रार्थना खालाम आंनि खर' सादों अननानै बिब' बिनानावफ्रा आंनि थाखाय प्रार्थना खालाम आंनि उदै साबाय थादों आंनि थाखाय प्रार्थना खालाम आंनि फिसाफ्रा जेन गिदिर गोलाव जायो लेखा गोरों जायो अननानै बिमा बिफाफ्रा आरज खालाम प्रेयार रिकुवेस्ट खालामो औ जों खालामनांगौ नाथाय सोरबा बिमा बिफा सोरबा लाइमोन जोहोलाव सिख्लाया माब्लाबा आरज खावलायदों नामा अ आं हिसाब बेसाद बाहायनानै गोग्लैसोनानै दं आं बिनिफ्राय ओंखारनो हायाखै अननानै आं बेखौ प्रार्थना खालाम आं प्रार्थना खालामनो बायो इसोरजों रायज्लायनो थाखाय आं बायो जेन' आं बेनिफ्राय रैखा मोननो हायो इसोरजों आं सोमोन्दो लानो हायो अननानै आंनि थाखाय प्रार्थना खालाम आं बे बिसारि खामानि मावनो मोजां मोनो आं बेनिफ्राय फैनो हायाखै आंनि थाखाय प्रार्थना खालाम आं सिखाव खावनो मोजां मोनो आं थगायनो मोजां मोनो आं गुबुनखौ रायखोमानो मोजां मोनो आंनि थाखाय आरज खालाम जों बुंफेरदोंना अनजाग्रा बिमा बिफा ख्रीष्ट सिबियारिफोर दिनै बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ जोङो थांनाय समफ्राव जोङो नायब्ला नुनो मोनो कर'ना भाइरासनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा जिउ गोमालांदों गोबाङा कर'ना भाइरास जि बेराम COVID-19 बेखौ फोथाया सरकारनि बेराम होननानै बुङो आं जोंनि BBCनि मण्डलिफ्राव थांब्ला सानो नोंथांमोन सोङो नोंथांमोना फोथायोना फोथाया गोबाङा फोथायो गोबाङा है सरकारनि होननानै बुङो बेरामा नंगौ गोबां जायगायाव मानसिफ्रा थैदों जायफ्रा दुर्बल बिसोरखौ एटाक खालामदों थैलांदों आं सोंबावो बिसोरनाव कर'ना भाइरास जानायनि थाखाय नोंथांमोना बेखौ जोंनिफ्राय गोजान खालामो नोंथांमोना आरज खालामदोंना खालामाखै खालामदों होननानै बुङो अब्लालाय मानो कर'ना भाइरासखौलाय फोथाया मानि थाखाय आरज खालामखो अनजाग्रा बिमा बिफाफोर जोङो जेसेबां मेगन मोदै फोसोरनानै इसोरनियाव आरज खालामबाय आरजनि फिननाय मोननानैबो जों बेखौ रियालाइज खालामाखै एमार नोंथांमोननि आरज खालामनायजों नोंथांमोननि फास्टिं थानानै इसोरनो खोन्थानायजों दिनै बे महामारिया जोंनिफ्राय
जाफैदोंब्लाबो एसेबां जायाखै बे आरजनि फिथाइ बेनिखायनो बांग्रिं थांनाय 100 बोसोराव जेसेबांनाखि नेचारेल कैलामिटीज ना नेचारेल डिजास्टार मिथिंगायारि जाब्रबथायफोर बांग्रिं दैबाना बेफोरबायदि जादों 2000 ना थांनाय 20 बोसोरावहाय बियो रासिन जानायखौ रेकर्ड खालामनानै दोननायखौ जों नुनो मोनो रेकर्ड खालामनायखौ दोननायखौ जों नायब्ला जोङो नुनो मोनो ना बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै बाइबेला जोंखौ फोरोंदों खोमसिया थांबाय सिखारनो बाखागोन आंनि 2 गथ'फोर दङ सासेया क्लास 9 आव फरायदों आलार्म होनानै उन्दुयो फुङावहाय आलार्म गाबब्लाबो सिखारना फराया रानि सिखारनो लेखा फरायनो मानोथो आलार्म होनानै दोनदों मानोथो सिखारना उन्दुनानै थायोब्ला बायो सिखारनो ना सामुएलखौ जेब्ला इसोरा लिंदोंमोन उन्दुफुनाय हरनि समाव सामुएलखौ इसोरा लिंदों बियो उन्दुनानै थादोंना इलि दौरिनियाव थांनानै बियो सोंहैदों गुरु नोङो आंखौ गाबज्रिदोंना गाबज्रियाखै थां नोङो उन्दुहैदो आरो सेकेन्ड टाइम गाबज्रिबावदों इलि ना सामुएल ना इलिया गाबज्रियाखै लास्टआव इलि दौरिया बिनो फोरोंबाय नों बुंदो प्रभु आं बेयावनो दङ नों मा बुंनो इच्छा दं नोङो बुंदो इसोरा सामुएलजों रायज्लायदों आरो गावनि मानसिखौ दैदेननो थाखाय बियो अभिषेक खालामदोंमोन इलि दौरियाखौहाय दिनै गावनि फिसाफोरखौ जोथोन लानो रोङैनि थाखाय बेबिसारि खामानिजों बुंफबनायनि थाखाय बिनि फिसाफ्रा थैनो गोनां जादोंमोन दिनैबो अनजाग्राफोर जों ख्रिस्टियान फोथायग्रा जानानै जों नामधारि ख्रिस्टियानफोर जानानै जोङो दङ नामा नामधारि ख्रिस्टियानफोर जानानै दङ नामा जोङो समाव सानो जौ लोंनाया पाप नङा थगायनाया पाप नङा जौ लोंनानै दिनै जोंनि न'खरफ्रा बिसिंखला जालांगासिनो दङ देहायाव नस्थ' जालांगासिनो दङ जोंनिथिंजाय गोबां मानसिफ्रा गोख्रों जोहोलाव नायनो मोजांफ्रानो दिनै थैलांबाय जेब्ला आं केरेलायावहाय कलेजाव दंहैयोमोन आं गोबां जोंनि बर'फोरनि फारसे माखासे निसा बाहायनाय बुस्थुफोरखौ नुवाखैमोन नाथाय जेब्ला आं केरेलायाव थांदों गोबां हाजोआरिफ्रा बिसोर आइजोफ्राबो निसा बुस्थु बाहायनायखौ आं नुनो मोनदोंमोन आं अभाब नांदोंमोन मानो आइजोफ्राबो बेबायदि बाहायो जेब्ला बेंगालरावहाय आङो काउन्सिलिं कर्स लानो थाहैदों बेयावबो आं गोबां मानसिफोरखौ नुनो मोनदों थिय'लजिकेल कलेजाव थांदों आं सानदोंमोन थिय'लजिकेल कलेजाव थांनायफ्रा गोबां पारफेक्ट जाया इसोरखौ गोदान जोनोम मोननाय मानसिफोर इसोरखौ फोथायबाय बिसोरल' थाङो नामा होनना सेकेन्ड्राबादाव जेब्ला आङो मास्टार डिग्रिखौ आङो फोजोबहैदों बेयावबो आं एखे अबस्था नुहैदों ना दिनै जोंनि मावनायफ्रा गाज्रि ख्रिस्टियान न'खराव जोनोम जादों होननानै आंखौ ख्रिस्टियान होननानै बुंनो हाया आंनि आबौआ रेभारेन्डमोन आफाया रेभारेन्ड आदैया रेभारेन्ड आं ख्रिस्टियान न'खराव जोनोम जादों आफाया आइया आंखौ सानफ्रोमबो मोनायाव लानानै न'खर गिर्जायावहाय मसीनि सल'खौ जिसुनि सल'खौ खोन्थादोंमोन नाथाय आं गोदान जोनोम जानो हायाखैमोन अनजाग्राफोर आं गिर्जायाव थाङो मेथाइ खनो नाथाय आं गोदान जोनोम मोननो हायाखैमोन आं गावनि सायाव गावखौ सन्तुष्ट गैयामोन आं इसोरखौ दुसियोमोन आंनि सायाव आं सन्तुष्ट गैयामोन नाथाय जेब्ला आं क्लास 9 आव फरायो बे समावसो आं खौबसिखौ पार्सनेल हिसाबै नाजावबाय आरो आं बेप्टिस्मा लाबाय अब्लासो आं रियलाइज खालामबाय खौबसिखनि अननाय इसोरनि अननाया जे आंनियाव दङ आं बेखौ मोनदांनो हाबाय बेनिखायनो जोङो दिनैहाय जोंखौहाय गेदा सिखां महरनिफ्राय पाप खामानिनिफ्राय खोमसिनि खामानिनिफ्राय जोंखौ सिखारनो थिनदों नोंथाङा सिखारनो इच्छा दङ ने दिनै बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोबाय जों नुयै जाथायफोरखौ जों नुगासिनो दङ जाथावै जाथायफ्रा जोंनि गेजेराव जागासिनो दङ बेनिखायनो जोङो सिखांदोनि
सिखांदोनो जिसुआ जोंनि मण्डलिफोरखौ सिखांनो थिनदों फोथायारिफोरखौ सिखांनो थिनदों फोथायारिफोरखौ सिखांनो थिनदों उन्दुनायनिफ्राय सिखांदो बादों नामा आंनि कलेजाव